Hello guys, welcome to my YouTube channel. Nontamni YouTube channel berapa? Nontam siapa pinar bawa gulam video lang film nontamna video kum siapa thumbnail batai kalau ni nani video lang nontamna video video skip खालामना जासे जेब्ला channel lang लोगोफोर आं दिनै नोंथांजों गोबांथार निउस लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना बे गासिबो निउसखौ मोनथिजोबनो लुगैब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय आरोना अब्लासो नोंथांमोना गासिबो निउसखौ मोनथिनो मोनगोन आरोना ओमफ्राय जोंना फार्स्टनि सायाव दं जोंहा मैयाहाय मोनसे भिडिअआहाय फेसबुक गोबांथार भाइरेल जादों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर सासे सिख्ला आरो सासे हारसा हौवा आरोना बिसोर सानैनि भिडिअआ गोबांथार भाइरेल जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला फार्स्टआवनो बे भिडिअखौ होना होग्रोदों नोंथांमोनजों बे भिडिअखौ शेयार खालामसै होननानै लाना फैफानाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांनिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मोनसे भिडिअ खालामनो थाखाय बिराद खस्थ' जायो आरो दाथ' गरम बोथोर गोलोमफुजोबो बेनि थाखायनो अननानै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरोना फैदो दानिया मा भिडिअआ भाइरेल जादों बे भिडिअखौ नायना लाग्रोदो बेनि उनाव नोंथांजों नैबे भिडिअनि सायावनो एसे सावरायगोन आरोना जिखुनु नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय जायगा एबा कलेजआ बबे कलेजनि आंखौ नोंथांमोननो खिन्थाना होनाय जायासै ओमफ्राय मोनथिदोंमोन खिन्थु कनफार्म नंगौना नङा बेनि थाखाय आं नोंथांमोननो खिन्थानाय जायाखै जुदि मा होनो बबे कलेजनियाव हाबो बेखौ जुदि कनफार्मथार नङाबा कलेजनि नामखौ खिन्थाना लायोबा खिन्थाना होयोबा एसे प्रब्लेम जायो नालाय बेनि थाखायनो नोंथांमोननो खिन्थानाय जायासै आरोना आं लोगोफोर नंगौना नङा कनफार्म आं मोनथिथाराखै नंथारगौबो होननाया बेनि थाखायनो नोंथांमोननो कलेजखौ खिन्थानाय जायासै जिखुनु जाया बे नानिनि सायाव आं बुंनो सानदों बर' हौवाफ्रा जोबाखै नानि बर' हौवाफ्रा मेरला मोजां दं माहाजोनबो दं खामायनो गोरोंबो दं बैफोरखौ नागिरना मोजांमोन बेफोरबायदि गुबुन जाथिनि अननाय मोजां मोननायाव दागोजाव आरोना उनाव माबा मोनसे जायोब्ला उनावसो बर' हारिनि सेंग्राखौ मोजां मोननाय साबसिन सानगोन आरोना जिखुनु आंनि बुंनांगौआ बेनो आरोना नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय फैदो दाना जोंहा नेक्स्ट आपडेटआ मा होनना बुङोब्ला नेक्स्ट आपडेटआ जाहैबाय लोगोफोर मोनसे भिडिअ मोनदों बेबो भिडिअआनो नोंथांमोन भिडिअखौनो होगोन ओमफ्राय बेखौ एल हायनारि फेसबुक पेजाव मोननो हानाय जादों आरोना आङो ओमफ्राय बेयो मा भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थाला नोंथांमोना बे भिडिअखौ डाइरेक्ट थांनानै नायदो आरोना आं बे भिडिअखौ होना होगोन नोंथांमोना बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो बुजिमोन आरोना बिदिबा नायना लादो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन जोङो दाबसे जायगायावहा सासे आइजोखौ नायनो थांनायाव नैबेबायदि महरनि नुनो मोन्दोंमोन इयुनाव थांबावनायावबो आरो गुबुन महर नुनो मोन्दोंमोन नाथाय बेयाव होजोबनाया जायाखिसै बिथांखौ गोबां डाक्टर अजा कबिराजफोरजों फोसाबनो नाजादों नाथाय हायाखै बेफोरबायदि आरो बबेबा बायदि जानाय दंबावोब्ला सिन्था दाखालाम नै बिथांखौ आफा बोराइ बाथौ इसोरनि अननायावहा 3 दाननि गेजेरावनो 80-90 जौखोन्दोसो मोजाङाव लाबोनो हादों बिथाङा सासे इडुकेटेड लेखा गोरों आइजो बिथाङा MA पास बिथाङा हाई स्कुलावहा फोरोंगिरि मावो अब्लाबो नै सोरबा देव-देबिनि आखायाव लेखा गोरों रोङि बारग'आ बिथांमोना गोसो जायोब्ला बायदि खालामनो हायो अब्लाबो सिन्था दाखालाम जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों बेफोरखौ फोसाबनो हानायनि राहा दङसै जोङो गोबां फोसाबनो हादों इयुनावबो फोसाबलांबाय थानो हागोन होननानै आसा दं सोरहाबाफोर बेबायदि जानाय दङब्ला खबर खालामनो हागोन आंजों कन्टेक्ट खालामब्लानो जागोन बेखिनियानोसै दहाय आफा बोराइ बाथौ इसोर दहाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुखाबाय नैबे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअआव नुखाबाय ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर न'खरफ्राव बेबायदि जानाय दंबा कन्टेक्ट खालामनो एबा हामबायबायो खोमा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नाजाबानो जाबाय बिथांनि फेसबुक पेजनि नामा जाहैबाय एल हायनारि आरोना एल हायनारि सार्च खालामनानै नायबा जाबाय बिथांनि फेसबुक पेजाव थांबा कन्टेक्टफोर मोनबायबायनो हागौ नोंथांमोना बेयाव थांनानै कन्टेक्ट खालामनो नाजाबानो जाबाय आरोना लोगोफोर सोरबाफोर न'खराव बेफोरबायदि जानाय दंब्ला आरोना आं बुङाखै जे नोंथांमोना बेखौनो हमथार बेजोंनो हामथारगोन आं बेखौ बुङाखै कि गाव बुंनाय लेखायै जुदि हामबायबायो खोमालाय बेनि थाखायनो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो नाजाबाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय फैदो दाना जोंहा नेक्स्ट आपडेटआ मा दं नोंथांमोना फारि खोनासंलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर मा दं आं नोंथांमोनो फारि खिथालांबाय थासिगोन बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर दानिया फैदो लोगोफोर नेक्स्ट आपडेटआ जाहैदों लोगोफोर सोराङाव फैदों BTC खुंथायनि लोरबांथि MLA रिहन दैमारि बिथाङा BTC हालामनि रायजो राजानि थाखाय मोनसे साननो गोनां बाथ्रा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों जेराव बिथाङा बुंदोंमोन बिबान मोनदोंब्लाबो दासिम
खामानि मावनो हायाखै। बिटिसि खुंथाया आसामनिफ्राय मोननांगौ रांखौ दिनैसिमबो जेबो मोनाखै रिहन दैमारिया बुंदों आरोना। बिटिसि खुंथायनि लोरबांथि ना आसाम सोरखारनि बिमा बाथुल नोजोरजों नायनाय बेखौ रायजो राजाफोरा मा फोरमायो? ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट चेप्टारा जाहैबाय लोगोफोर चिरां जिल्लानि 2 नं लांदांगुरि गामियाव मा होनो हाग्रानि मोसौ मै हमनो हादों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा नैबे भिडिअखौबो नायना लादो आरोना। माबायदि मोसौया बेसे गिदिर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो नुनो मोनगोन आरोना। बिदिब्ला नायना लादो लोगोफोर। मोसौ मै नै जों गामियावहाय खारनानै दंफैयो मेंग्लिफैजोब्बाय बहायनिफ्राय फैखो सेसखा ओइ मेंग्लिजोब्बाय ने फेस फेसल'सै आयै नै आयौ नै जि गिदिरखा ने मेंनानै मायो एफा खारबाय नै आंलाय गिदोंसो ada kono nih rilang hudu re, huyung mah kena nih ya, ada kono. Mana haulah selang ya. ओमफ्राय नोंथांमोना गासिबो निउस आपडेटखौ खोनासंजोबनो मोनबाय। ओमफ्राय खोनासंजोबनो मोननानै माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौबो बारा गोलाव बानायला। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना थाबाय लोगोफोर। नेक्स्ट बाय बाय।